उइलियाम नार्जारिनि बाख्नायजाथाव हाबाफारि। नखर खुंनायाव गोनां जानाय बायदि मुवा बेसादफोर राननानै होदों एमसीएलए उइलियाम नार्जारिया। आईटीडीपी बिफाननिफ्राय एमसीएलए उइलियाम नार्जारिया जमदुवार बियाबाव मुवा बेसादफोर राननानै होदों। आथिखालनि बीटीसी सरकारा मोनफ्रोमबो बियाबनि रायजो राजाफोरनो नखर खुंनायाव गोनां जानाय बायदि मुवा बेसादफोरखौ राननानै होनाय हाबाफारि लादों। थारैनो बीटीसी सरकारनि बेफोरबायदि हाबाफारि लानाया बाख्नायजाथाव होनना जों मख'नो नांगोन। बीटीसी सरकारनि ससियेल वेलफेयार बिफाननिफ्राय गुबुन गुबुन बियाबफोराव रायजो राजाफोरनो नखर खुंनायाव गोनां जानाय मुवा बेसादफोर राननानै होनाय बायदिनो दिनै 4 नं जमदुवार बियाबावबो रायजो राजाफोरनो मुवा बेसाद राननाय हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि ससियेल वेलफेयार बिफाना नखर खुंनायाव गोनां जानाय मुवा बेसादखौ सासेयाव गासै 8 मुवा बेसादफोर राननानै होदों। दिनैनि बे मुवा बेसादफोर राननाय हाबाफारियाव एमसीएलए उइलियाम नार्जारिजों लोगोसे जमदुवार ब्लक बीपीएफ दलनि गोबां मावथिफोरा बाहागो लायो। दा जोंनिया वेलफेयार डिपार्टमेन्टआव एसटी वेलफेयार डिपार्टमेन्टआवहाय दा अनसुंथाइ सरकारनिफ्राय होनाय आवगायनाया हिनजावसाफोरनि बा नखर खुंनायाव जाय जिरादफोरखौ नांगौ बे जिरादफोरखौनो होदों सरकारा। बिराद मोजां जादों। मानो होननानै बुङोब्ला बे जिरादफ्रा सब समय दैनन्दिन हाबाफारि मावनायाव गोनांथिथार आरो बेखौ मोननानै नखरा जोबोद मोनसे अनसुंथाइनि गेजेरजों माने रेहाय मोनगोन। बेखिनिखौ सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर थादों आरो बेबादिनो फैगौ समावबो मोजाङै मोजां होगोन होननाय बे सिमाङा जोंनाव माने जागायखांदों। आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो लुबैदों, थारैनो जोंनि सरकारा जेरेखम अनसुंथाइ होदों बेबादिनो जोंनि रायजो राजाबो सिमांनि गोसो गुरै खावलायनाय जे रायजो राजाबो बे हान्जाखौ बे सरकार दानायखौ जाहाथे भट होनानै आरोबाव फैगौ समाव मोजाङै मोजां बिनिफ्राय साबसिन महरै देरहासार खालामनानै आवगायहोनो हायो। बेखिनिखौ आङो रायजो राजानिसिम गुरै खावलायनाय जायो। बेवहाय गासै बुरासारा प्राइमारि आरो खासियाबारि प्राइमारि मोननैजों 210टा गासै मोनफा सासे बेनिफिसियारिया 8टा करि आइटेम दङ, जेरै सि सुग्रा बाल्थिं आरो गेस सुला आरो लोगोसे बिदिनो बायदि आरो बे सोर बाहागो लादों बे दिनैनि हाबाफारियाव मानगोनां जोंनि 4 नं जमदुवार ब्लकनि बिजाथि ब्लकनि एमसीएलए मानगेदेर उइलियाम नार्जारि सारजों लोगोसे मिरु आफादनि सोद्रोमा जनेन लैथो आरो बिदिनो लेङाइ आफादगिरिफोर ब्लकनि आरो आफादगिरि लोगोसे आं जमदुवार ब्लकनि नेहाथारि जानानैबो बाहागो लानानै दिनैनि बे हाबाफारि खुंफुंनायाव आं गावखौनो गाव जोबोद मोजां मोनदों आरो गोसोआ गोजोननाय फैदों आरो लोगोसे आसा खालामदों फैगौ समाव जोंनि बे आफादा मोजाङै बेबायदि मावफुंनायाव सहाय मोननायजों लोगोसे खामानिफ्रा साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन होननानै आङो मिजिंथियो।